Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ। भटार आइडि, आधार कार्ड आपडेट एबा लिंक खालाम जोबनांसिगौ। दा लिंक खालामाबा नोंथांमोना प्रब्लेमाव गोलैनो हागौ। दा बे जाबाय गभर्नमेन्टनि अर्डार आरो लोगोसे नोंथांमोना खोनादों जानांगौ BLO बेरायदों एबा भेरिफिकेसन खालामदों जे आपडेट होदों एवारनेस होदों जे गामियाव नोंथांमोनाव हाबै बेनो जाबाय आधार कार्डजों भटार कार्डजोंहाय आपडेट खालामनांगौ होननानै दिनैबो फैदोंमोन गामियाव। स' बिनिफ्राय मा खालामनांगौ आरो खालामनाङा नोंथांमोननो फिन खनसेबाव भिडिअ लाबावबाय। दा जेरै जोंहा सिगाङावहाय जोंहा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय फैदोंमोन आरो बेयाव गोबां खालामबाय आरो खायसेया थालांबाय आरो जायफ्रा थालांबाय लिंक खालामाखै नोंथांमोना दायो 1000 पे खालामनांगौ एबा लेट फाइन नांनाय जाबाय। दानिया आधार कार्ड पेन कार्ड नोंथांमोना लिंक गैयाब्ला गुबुन खामानियाव थालांनो नागिरो, बेखायनो खालामनाया जोबोर मोजांमोन। थिग बेबादिनो भटार आइडि आधार कार्ड दायो गोदान फैलायबाय, नोंथांमोना लिंक खालामनांगौ। दा बोरै खालामगोन आं बेखौ नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नाय, भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै लिंकखौ फ्रियावनो खालामनानै लानो हायो। आरो जेब्ला नोंथांमोना रां नांगौ जायो अब्ला होनांगोन उनावहाय, नाथाय दायो फ्रि। दा जों बेखौ खालामनोब्ला जों प्ले स्ट'राव थांनांगोन। जोङो प्ले स्ट'राव थांनानै जों मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगौ, बेनो जाबाय भटार्स हेल्पलाइन, मोनसे गभर्नमेन्टनिखा। जों बेयावनो खामानि मावनो हायो, जों बेखौ फ्रियावनो मोननो हायो। दा बेखायनो नोंथांमोना थांनांगोन प्ले स्ट'राव। दा जोङो प्ले स्ट'राव थांनानै मा खालामनांगोन, जोंहा मोनसे टाइप खालामनांगोन मोनसे एप्लिकेसन, बेनो जाबाय भटार्स हेल्पलाइन। नोंथांमोना बेखौ नुदोंना, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। दा बेयाव जों अपेन खालामनांगोन। दा जों अपेन खालामबाय, बेनिफ्राय मा फैयो नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम। नोंथांमोना एप्सखौहाय इनस्टल खालामखांनायनि उनाव बेबादि मोनगोन। दा फार्स्टनि अप्सन नोंथांमोना भटार रेजिस्ट्रेसन दङ, बेयाव खनसे क्लिक खालामनांगोन। दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो सबसे गाहायाव दङ फर्म नाम्बार 6B, बेयाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामबावदो। 6 नाम्बार बियाव जास्ट बेयाव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा गुबुन खामानियाव थांनांसिगोन, बेनो जाबाय लिंक खालामनाय। बेनिफ्राय गाहायाव मोनसे लेट स्टार्ट अपसन ओंखारो, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोनावहाय मा बिगोन, मबाइल नाम्बार बिगोन दे। दा मबाइल नाम्बारखौ नोङो गोसोबादि होनो हागोन आरो बे मबाइल नाम्बारजोंनो नों गासैखौबो लिंक खालामनानै होनो हागोन। नाथाय जोङो अफिसियेल साइटआव थाङोब्ला मोनसे मबाइल नाम्बाराव मोनसेल' जायोमोन। दा जों बे एप्सखौ ओंखायनो लानांगौ, जों बेयाव जेबो गिनांगौ गैया, बे जाबाय गभर्नमेन्टनिखा। दा बेखायनो आं बेयाव मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामबाय, बेनिफ्राय सेन्ड OTP आव थुना होदो। दा सेन्ड OTP आव थुनाय लोगो लोगो नोंनाव OTP थांसिगोन। दा लोगोफोर OTP आ गासै 2 मिनिट्स थायो, बेनि गेजेराव नोंथांमोना भेरिफाइ खालामनांगौ। मोनसे अपसन मोनदोंना नैबेयाव, नोंथांमोना भेरिफाइ खालामदो बेयाव OTP खौ होनानै। बिनिफ्राय गाहायाव लेट स्टार्ट दङ, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दा जों लेट स्टार्टआव खनसे क्लिक खालामबाय। बेनिफ्राय मा ओंखारखो, नोंथांमोना नै येस मोनबाय फार्स्टनि अपसनाव, नोंथांमोना होदो। बेनिफ्राय नेक्स्टआव खनसे थुना बावदो। दा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो जोंहा गुबुन प्रसेसआव थांनांसिगोनलाय। दा बेखायनो आं बेयाव नेक्स्टआव खनसे क्लिक खालामबाय। दानिया जोंहा नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नोंथांमोना मा मोनगोन, बेनो जाबाय भटार्स। नोंथांमोना भटार कार्ड नाम्बारखौ होनांगोन। गोजौआव बक्सआव ब्लेंक मोनदोंना, बेयाव नोंथांमोना भटार कार्ड नाम्बारखौ होदो। बेनिफ्राय सेलेक्ट स्टेटआव नोंथांमोना आसामखौ सेलेक्ट खालामनांगोन, अब्लानो जागोन। दा जों बेयाव एन्टार खालामबाय भटार कार्ड नाम्बारखौ। दानिया जोङो डिटेल्सआव क्लिक खालामनांगोन। मोनसे फेच डिटेल्स दङ, जों डिटेल्सआव खनसे क्लिक खालामबासो नोंना रेकर्डआ फाउन्ड जागोन एबा नोंनिखौ मोनगोन। दा बेयाव होबाय वी हेभ फाउन्ड दिस रेकर्ड होनना बुंबाय, डेट मिन्स जाबाय प्रसेसआ। बेनिफ्राय प्रसिड मोनसे मोनदों अपसनाव, नोंथांमोना प्रसिडआव खनसे क्लिक खालामबावनांगोन। जों बे प्रसिडआव नोंथांमोना खनसे थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा आरोबाव आधार कार्ड नाम्बार आपडेट खालामनाय प्रसेसआव थांनो हायो। दा बेखायनो जों बेयाव क्लिक खालामबाय। दानिया गासैबो डिटेल्सआ नोंना बेयाव श' जाबाय, नोंथांनि नाम, बेनिफ्राय फादार्स नेम, बेनिफ्राय नों बबेयाव भट होयो बे ओंखारगोन, पलिं स्टेसन होनना बुङो बेयाव ओंखारगोन। देन जोङो नेक्स्टआव खनसे क्लिक खालामदो। जोङो नेक्स्ट मोनसे मोनदोंना, बेयाव जोङो नेक्स्टआव क्लिक खालामब्ला जोङो आरोबाव गुबुन प्रसेसआव थांनो हायो। दा जों नेक्स्ट खालामबाय, बेनिफ्राय मा, बेयाव नोंनि नाम ओंखारबाय, गासैबो राइट सिन ओंखारबाय, बे गासैबो अके जाबाय। बेनिफ्राय आधार कार्डआ दासिमबो जोंहा आपडेट जायाखै, जोंहा बे राइट सिना ओंखारनाय नङा। दा जेराव राइट सिन ओंखारदों बे गासैबो अके जायो। देन बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव गाहायाव बोख्लाय। देन गाहायाव बोख्लायनाय लोगो लोगो आधार डिटेल्स मोनसे अपसन मोनो, बेयाव नोंनि माखासे डिटेल्स मोनगोन। आधार कार्ड नाम्बारखौ होनांगोन, बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा एन्टार खालामनांगोन। एप्लिकेन्टनि एबा जायनिखौ लिंक खालामदों बेनिखौ नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होनो हायो बा नोंनिखौबो होनो हायो। दा जों बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ जों बेयाव एन्टार खालामबाय।
दायो जों एप्लिकेन्टनि मबाइल नाम्बारखौ होबाय जोंहा इमेल आइडिखौ नांलाया बेनिफ्राय प्लेस अफ एप्लिकेसना नोंथांमोना जायखिजाया होनो हाबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना डानाव होनाय लोगो लोगो बेयाव नोंनि प्रिभिउ अपसन फैयो बेयाव नोङो जि फिलआप खालामदों गासैबो डिटेल्सआ श' जाबाय आरो गासैबो अकेब्लासो नोंथांमोना मा खालामनांगौ फाइनाल साबमिट खालामनांगौ आरो बे प्रिभिउनि टाइमा थायो 5 मिनिट्स थायो स' नोंथांमोना नायग्रोजोब गासैबो अके जादोंब्लासो नोंथाङा बेयाव साबमिट खालाम देन बेनिफ्राय साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना रिफारेन्स आइडि मोनो बेखौहाय स्क्रिनशट खालामना लानांगौ दा जोङो कनफार्म खालामनांगोन जों कनफार्म खालामबा जोंहा फाइनाल साबमिटआ जाबाय आरो जायो देन बेनिफ्राय मा खालामनांगौ रिफारेन्स आइडि गोमाब्ला मोनफिननाय नङा बेखायनो जोङो नांगौ रिफारेन्स आइडिखौ लानानैसो जोङो मा जोङो स्टेटासखौ नायनो हायो नालाय दा जों नै मोनबाय देन बेखौहाय स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोना आरो बेखौ लानानै नोंथांमोनाहाय स्टेटासखौ नायनो हायो दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि आपडेटआ भटार कार्ड आधार कार्ड आपडेट खालामनाय दा BLOफ्रा गोबां भेरिफिकेसन खालामदों जानांगौ मानोना सोंदों जे नोंथांमोना बे खामानिखौ मावदोंना मावाखै मानोना बिथांमोनाव माखासे दायथ' थायो नालाय भटार कार्डआ दा जेबो नङा नोंथांमोना लासै लासैनो खालामबानो जाबाय आरो लोगोसे हायोब्ला थाब खालामना ला आरो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रोंनानै गाव गाव लिंक खालामनानै लानो हायो बा गावजों गाव खालामनानै होलायनो हायो